मा खालामदोंलै शिबम? हा? ट्री हाउसआव दं नोङो? Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. तो लोगोफोर दिनै जाबाय 31st December. So गिबियावनो आं नोंथांमोनखौ माने गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय मानोना बे भिडिअ आपलोड जानायाव माने अलरेडि गोदान बोसोर जाखागोन. तो बेनिखायनो आंनि गासैबो भिउवार्सफोरनिसिम साबस्क्राइबारफोरनिसिम गोदान बोसोर 2023 नि माने गाहाम हामलायनायखौ बावहरबाय. Happy New Year. तो लोगोफोर दिनै तारमाने 31st December नालाय स' जों दा मोनसे जायगायाव फैदों. ओमफ्राय दिनै माने 2022 खौ एसे बिदाय होनोसै ओमफ्राय 23 खौ बरायनोसै. थ' दिनै मा खालामो जों अबाव फैदों दा नोंथांमोननो देखायगोन लासैनो. थ' बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायबाय थादो. थ' लोगोफोर दा जों दंफैयो मानासनि एकदम बर्डाराव आरो ना मानास हाग्रानि बर्डाराव. जोंना बेयाव माने मोनसे फिसा प्लट मोनसे दङ आरो जों लासैनो देनां कटेज टाइपनि बानायगोन सानदों आरो ना. थ' खोन्थादो मा खालामनो फैदो जों दा बेयाव? दिनैथ' 2022 नि दिनै बिदाय होनोसै. दा जों एरेन्जमेन्ट खालामगासिनो दं. नायदो एसे देखायनोसै. ओमफ्राय 2023 खौ जों वेलकाम खालामसै. आसा लाखियो गासिबो मोजाङै मोजां बे 2023 थांगोन आरो थाङो. बयनाबो. बयखौबो विश खालामना हो खनसे. विश खालामबाय आं गोदान बोसोरनि. दसे उनाव आरो खालामफिनगोन. आं दा देखायनि सोर सोर दङ आरो दा एरेन्जमेन्ट खालामगासिनो दङ. आंनि लोगो राजु बर' अनेकानो बिथांखौथ' सिनायखायोनो. बेबो जोंनि कालचारेलनि मानसिखा. बे खिन्थु बिराद माने सिंगारबो माने माल्टि टेलेन्ट दं मानसिया. दिनै एसे रंजानांगोन. दिनै जों रंजानोसै आरो दसे उनाव नुनो मोनसिगोन जोंनि एसे रंजानाय माने मेथाइ खननाय. खनसे बिथिं दङ बाजैया राजुदानि बाजै बिथिं आरो बिथिंबो दङ. हेल' खालामना होदो खनसे. हेलो माबायदि मोनदों? मोजां मोनदों? गोजांदों नामा? गोजाङाखैना? अरनि खाथियाव थाना गोजाङाखै. दे ओंखामा देरि जागोन खिन्थु दिनै उखैबाय नामा? उखैयाखै. हेल' खालामना होदो खनसे. दहायनिफ्रायनो माने बिजि सासेया आंनि मा बियादै सासेना. बिथिं पुरा एरेन्जमेन्ट खालामगासिनो लाइटनि लाइट. बिथिंबो खनसे हेल' खालामना होदो. Apa dong? Nung letra kam na nga day. Nung izonte letra na biyo gana nga day. Letra kam na nga. Sabi yun uzobay tanang da. Biti dolo uzobay ta. Benipay zin kunay bay ta de da. Oma bima daw. Oma bebo oma. Oma saunay dong. Tamam. Arrangement. Tribal. Iko saugan. मा खालामदोंलै शिबम? हा? ट्री हाउसआव दं नोङो? दे Ini alu megong hadang. Pati na pati pasti. Late na. Baru usah jangan na lain dasa alu nih. Dasa ready kalam gas nih. Nih
अमा हांगासिनो दं हो अमा हांदों अमा सावदों लोगोफोर जोंना थबसिबो लाबोनाय जायासै बेहायनो जोङो खालामसिगोन देसि जुगार दा बेयाव देनांसिगोन जोङो जोंना एरेन्जमेन्टआ थिग जायासैलै एरेन्जमेन्टआ मेनेजार दा एकदम देसि जुगार दा बेयाव देसिगोन थबसि बेनो जोंना दिनैनि थाखाय मा खालामदों अमा जानोबा फै अमा हांदों अमा एकदम बिराद टेस्टि जाखागोन बायदि नुखादों अमा खासि माखासे नै बिथिं जोंना खांख्राइनि एसिस्टेन्ट डाइरेक्टर एकदम रेडि ना निउ इयारनि पुरा रेडि खालामगासिनो डाइरेक्टरा दं अमा जोंना डाइरेक्टरफोर अमा सावनो मोना जाहैबाय आरो मा होनो गाज्रि बिसोरो फिथाखौ होननो ब्रा डाइरेक्टरा अमा सावनो सिखायगासिनो ना माने इदि सावनांगोन VFX निफ्राय औ बेखौ VFX आव बिदि बानायना होनांगौ आरो VFX नि मानसिया फोरोंगासिनो एसिस्टेन्ट डाइरेक्टरखौ आरो दे रियेल लुक्सआ माबायदि जायो डुप्लिकेट लुक्सआ माबायदि जायो इखौ माने इखौथ' दा बाजैनि भिउवार्स माखायाथ' बिराद लुगैगोनलै नुनानै इ भिडिअखौ नुनाय लोगो लोगोनो अमा सावनायखौ गासिबो लुगैखांगोन माने गोसोखांखादों जानो नामा दा बिबा आं बहानिफ्राय होगोन बिदि सोंनाङा दिगदार जागोन आंहा नुबाथाय हे अमा सावनाय गोसोखांखागोन आरो खनसेबाबो आंबो जानांगोन होननानै दे दा लुगैदे लोगोफोर बारा लुगैबाथाय उदै सायो नोलै मा दङ बेयाव बिस्ता दं यो नायनानै मस्किट' नेट लोगोफोर आंबो गाखोबाय गिबायसो खिन्थु फिसाला लिंबाय थाबाय नालाय खनसे नायना फैनि नोंथांमोननोबो देखायनि मा दङ गोजौआव एक्चुअलि इयाव मोनसे फिसा कटेज टाइपनि बानायनो नागिरदों जोङो थ' जाय बानायगासिनो बिसोर माने इयाव थायो थ' देखायनि र' गोलैजानोसो गिबाय आं ओके नों उन्दुबाय था नों मोजां मोनदों नों दिनै इयावनो थानो हराव नोंबो था दे जों थांगोन दै उन्दुदो दा डिस्टार्ब होनाङा दे बाय बाय आयंखौ फैनो होसै बेयाव आयंआ हानाय नङा माबायदि मोनदों गोजौआव मोजां मोनदों थानो नामा इयाव हर थानो हर थानायखौ नायगोन दा बारा थान्दाबा दे मोजाङानो जागाया मम्मी बिदामबा जम्बिया नुनो हानाय नङा दे बाय आं गोलैसिगोन बाय बाय बर मोनदों नामा बर जादों नामा जायाखै मोसायानो गोसोजों दा मोसानांसिगोन दै एकदम एबार जों मोसासिगोन मेथाइ रोजाबनायखौ खोनासंनो थांनो dance. Lungi dance.
खनानि माथो सानखोरो दे गोसोआव मानि बेले बेजे बरिया खनायाव हिसान सालियाव खुन्दुं सुदों দিয়ক ট্ৰাই কৰি দিয়ক এবাৰ अमा बेदर दिनै तारमाने निउ इयारनि सेलिब्रेशन लोगोसे आंनि 80K सेलिब्रेशनबो आरोना 80K साबस्क्राइबार जानायनि स' केकखौबो दिनै हागोन मोननै सेलिब्रेशन थ' दसे उनाव निउ इयार जासिगोन थ' निउ इयारावनो जों हासिगोन थ' बेनि सिगांनो नोंथांमोनखौ माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय खनसे माने साबायखर बावहरनो नागिरदों थैंक यू सो मच एसेबां अननायनि थाखाय आरो प्लिज माबार 100K खालामना होदो ओमफ्राय बिदिनो आं जेसे हागौ ट्राइ खालामबाय थागोन ब्लग लाबोबाय थानो थ' दिनै जों हानिसै दा 5 मिनिट दङ बारा गोबाव गैला 2023खौबो बरायनोसै लोगोसे आसा खालामबाय 23आव थाबैनो माबार आंना 100K जासिगोन होननानै स' थैंक यू सो मच लाभ इउ अल ओमफ्राय बेनो आंनि 80K साबस्क्राइबारनि फिसा केकआ निउ इयारा सफैसिगोन नै बिनि आवगायावनो आंना बुरिना इउटुब चेनेल मोनसे दंना बे 80K जाबाय थाबैनो 100K खालामनानै होदो प्लिज थैंक यू सो मच निउ इयाराबो बारा टाइम गैला बेसे टाइम दंबावो नायनोसै माबा 2 मिनिटल'सै नङा 15 सेकेन्ड 15 सेकेन्ड 15 सेकेन्ड 14 13 लाइटर लाइट लाइट निउ इयारा दा 10 सेकेन्डल' दं 9 8 7 6 5 4 3 2 1 Happy New Year! Happy New Year 2023 Happy New Year everyone and thank you so much Arbav और जल्दी से कितना के 100K! तो पहले कौन खाएगा पहले शिवम बेटा को ही खिलाते या हैं हैप्पी न्यू ईयर बोल के बताएं हैप्पी न्यू ईयर आदिस आजा चलो बोल खनसे इनो दौना हानि बाकी दारान लालानसै थैंक यू और मैं भी खाऊंगा मुझे भी कब से मुझे तो कब से भूख है पहले मैं थोड़ा सा फॉर्मेलिटी कर देती हूँ सबको खिला देती हूँ थैंक यू सो मच थैंक यू फॉर ऑल द सपोर्ट मामा ये गिवन वीडियो केजाना कौन नै एकदम टेस्टी अभी ये वीडियो कौन कर रहा था अभी तू भी जा खाएगा थैंक यू सो मच सपोर्ट सिस्टम अरे सटो मने भी हैप्पी न्यू ईयर थैंक यू सेम टू यू हैप्पी न्यू ईयर बाय जेबो नङा जियानो जा शिबमा किन्तु थैंक यू केकखौ जाबाव लुगैबाय दं खोमा शिबमा नेगासिनो फॉर्मेलिटी आरो हैप्पी न्यू ईयर आन्धेरा ओके ओइ नै इखौ मोनदोंलै आङो बै नुहुरनाय जारौरौ हायनारि सिखोलाया मेगन बेस्रां खानाय रंबां नोंखौनो आं मोजां मोनबाय नायै नायै नोंखौनो आं मोजां नुबाय सना नायै नायै नोंखौनो आं मोजां नुबाय नियार आंनि बाजैसो बियो बेखौ 100K खालामना हो 80K जाखाबाय 100K खालामना हो साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामना हो शेयर खालामना हो एकदम गावसिनना हो एकदम आंनिफ्राय आरोखि एकदम I am Jaila Brahmo Thank you so much once again
2022 बिराद मोजांमोन स' आसा खालामो 2023आबो बिदिनो जागोन गासिबो बोर होदो लोगोफोर जों थारमाने ओंखाम जाखांबाय ओमफ्राय शिबमा थारमाने बे मोनसे मेथाइ दङ जे सानफ्लावार होननाय माने बे स्पाइडारमेननि मेथाइ आरोना बेखौ मोसानो बिराद मोजां मोनो स' बे ओंखाम जाखांनानै बेखौ दसे मोसानानैसो न'आव थाङोनो थ' बेनि थाखायनो जों बेखौ नेनांबाय आरो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय थ' लोगोफोर मोजां मोनोबा अन्नानै भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो थ' लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव till then take care bye bye